जों फोसावगोन जोंनिया बिजाथिया गासैबो रेडि नाथाय जिहेतु पार्टीनि मानसिफ्रा बयबो मुखुब जानानै दङ पार्टीनि बायदिसिना खामानियाव आरो समाबो जोंहा दंबावो नंखायनो 15 आगस्टनि उनाव जोङो जोंनि बिजाथिखौ फारि फारियै जों फोसावलांगोन गासैबो बिटिआरनि मानसिफ्रा गुवाहाटियाव हा बायनो हायोब्ला जों मानो हाया बिदिनो ट्राइबेल ब्लकनि बेलायाव बुंबाय थादों सरकार फैयोब्ला सिदा खालामनांसिगोन होनना बुंदों बिटिसि ओनसोलखौ बियो बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया नाथाय जोंनि ओनसोलाव बे ट्राइबेल बेलेन ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन बियो चेप्टार 10 1886 लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट चेप्टार 10 आरो 6 शिड्यूलाबो बै समावनो जानाय दिनै सा सानजा भारताव गासै गंजि 6 शिड्यूल काउन्सिल दङ दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामना खामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा जोंबो दिनै सरकाराव दङ जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कमप्रमाइज जानाय नङा जेब्ला बिजेपि सरकार फैयोब्ला आंनो सीएम जागोन होनना बुंदों बिश्व दैमारिया आरो बेजों लोगोसे नोंथांखौ बुंदों पिएसए कर्टब्ला दिनै रन्जित देबारमोननि थाखायसो जादों होनना बुंदों अब्ला दिनै उदां अख्राङाव मानो फैनो हायाखै होनना बुंदों सार बिनि फिननायखौ बिथाङाबो मिथिगौ आं होलायनांगौ खोथा गैया आयेन कानुनजों देशआ सोलियो आरो देशनि आयेन कानुनजोंनो जोङो सोलिनो गोनां जायो दा जोङो नाजाबाय थादों 54 एनआइएनि केस बिथांमोना दायो बेल मोनबाय सिबिआइआव 6 जन दङ जोंहा एनडिबिएक्स एनडिबि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बेवहाय दङ बिनि थाखायबो जों नांगासिनो दङ दा नंखायनो आं फोथायो जे देशनि आयेन कानुना जेरै दङ बेजोंनो खामानि मावनानै सानसे नङा सानसे जोङो थाबैनो रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनो हागोन बेनि थाखाय हादोरनि नखर मन्त्रि बिथांजों आं रायलायदों खननै खनथाम रायलायबाय बावैसो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि एमपि जों गासैबो थांना रायलायदों हम सेक्रेटारिजों रायलायदों आरो बेवहाय गोबां पजिटिभ रायलायनाय जादों बिथांखौबो जे बरननो हागोन जोंहा फोथायनाय दङ इउपिपिएलखौ फेजेननो थाखायनोथ' अपोजिशना पलिसि खालामगोन नाथाय इउपिपिएलआ जेनगोन ना जेना बेखौबो नायनांगोन जे इउपिपिएलआ दिनै 5 बोसोर सरकार सामलायनायनि उनाव रायजो राजाफोरजों थानानै माहारि आफाद धोरोम आफाद गासैबो आफाद जातीय संगठन गासैजोंबो खामानि मावनायनि उनाव इउपिपिएलखौ दिनै बयबो बजबनानै लानायनि उनाव 26 हारिया बजबनानै लानायनि उनाव सोरबाया दिनै इउपिपिएलखौ फेजेननो थाखाय बिथांमोना हागोन ना हाया बैसिम खामानि मावनो दिनैनि थासारियानो बुंगोन दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव इउपिपिएलआ गिनांगौ गैया रायजो राजानो जों अननाय होदों रायजो राजाया जोंनो अननाय होदों रायजो राजानो जों मान होदों दा बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ इउपिपिएलआ बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै सरकार दागोन थेंक इउ एलपि एमबिनि थिसननाया उइदिन नेक्स्ट 3-4 डेजआव जोङो बेखौ खालामगोन